Banyak monsla habis bukan? Khatam. Bye bye. Tata. Goodbye. Ini guys, जों ना दिनै नाखौ खेबसे ट्राइ खालामनायनोसै आरो ना माने बिराद गुदुं नै बिदि जानो मोन नामा मानसिखौ थां So hello viewers, नोंथांमोना माबायदि दङ आसा खालाम गासिबो मोजाङैनो दङ ओमफ्राय गिबियाव नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलावहाय बरायहरनाय जाबाय। So guys दिनै आङो आरोबाव फिन खेबसे दारागावआवहाय फैदों आरो ना guys। नोंथांमोना आंनि जुदि मोननै मोनथाम ब्लगखौ सिगांनि ब्लगखौ नायदोंबाथाय नोंथांमोना नुखादों जोंनि बे दारागावआवहाय आं फैदों आरो ना। बिदिनो दारागावआव फैनानै आं माने नोंथांमोननि थाखायनो बिराद गोजाननिफ्राय फैनांगौ जायो। फैनानै नोंथांमोना भिडिअ होनांगौ जायो। नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंना मोनाखै जायखिजाया मोनथिया जायखिजाया इसे एनला सापर्ट मोनदों जुदि मोजां मोनोबा आंनि भिडिअखौ नायनानै लासिम नाय आरो लास्टआव आं फंनैसो बाथ्रा माने इम्पर्टेन्ट खोथा नोंथांमोनजों रायलायनो दिनै आं लादों आखायाव आंनि चेनेलनि खोथा आंनि भिडिअसफोरनि खोथा बेफोरखौ आं सावरायनो नादों। स' गाइस नोंथांमोना भिडिअखौ स्किप दा खालाम। बन रोगादों नै गाइस बन याय जायगाखौ बिराद लेथ्रा खालामना गालांबायलै मानसिफोरा। गाइस जोंनिया ओमफ्राय बेयाव अरनि रेडि खालामगासिनो अरनि थाखाय। गाइस जोंनि जायगाखौ नायदोलाय खेबसे बिराद हिटनि आरोबाव दिनैबो फैबावलायबाय दारागाव। गाइस नै आयौ गाइस आयौ नै जायगाखौ नायलाय दैखौ दिनै नाय दैखौ आयदो जोंना नाखौ नाया जोंना भेरि बिउटिफुल सेक्सि नामोन। गाइस बिदिखौ जों फार्स्टआवनो बिदि होबाय आरो ना बिदि अपारेशन मेकिं फिश एन्ड बेबी कामिं आउट। मासेनि अपारेशन जोब्बाय जोंना नै गाइस नैखौ मा होनो नोंथांमोना मिथिगौ ना मिथिया? गान्दा थफा नै गाइस हाथाया पिराना इटिं टुडे आयौ गिलु बालु हाथाया आंनि मिथिया नुदों नोंथांमोना दिनै बोथोराबो देनजार सान्दुं गोसा आरो बिराद हिटबो आरो ना। Oh, beautiful palace. Oh, wow. Pani also very sexy today. Cute. And my cute crush, my fish is today we are eating piranha fish. Very cute fish. As mostly खायगा। ओमफ्राय बेखौ जोङो माने उदैयाव हाग्रोना लानांगौ आरो ना साफानो गाइस नै नायना लादो नोंथांमोना प्रसेसखौ। बिगुरखौ गारनाङा दे गाइस बिगुरखौ माने खायफाया गारो बेयाव माने बिदि हांनायाव गारलायनाङा बिराद हिटनि बिदि खालामग्रोना ला ओइ फारसेथिंजाबो होमबानिया मस्लाफोरा हाबहैजोबगोन। खत्म बाय बाय टाटा गुडबाय। गाइस जोंना टेबोला बायना दङ अकस्मात नाया गोलैजोब्बाय हायाव सेस। नै गाइस नानि अबस्था। देनाय स्टार्ट खालामबाय जोंना बिदि नोंथांमोनाबो बानायबाथाय देग्रोना ला बुस्थुफोरखौ साफानो माने नायावहाय माने बिदि बायनाय मस्लाफोरखौ जों बाहायो नालाय नाथाय नाखाय जों दिनै बाहायला बिदिनो निजा देनाय मालफोरखौ बाहायनोसै दिनै। दिस इज सामब्राम गुफुर जों दिनै गुजि सुवा आरोना बेखौ नेटखौ बानायदों गुनाजों बेयावनो मेरला गुनाफोर दंलाबायोमोन बेफोराव। गाइस पियासखौ जों उदै सिङाव सोनोसै आरो ना दहाय ना अपारेशन खालामनाया उदै सिङाव बिदि सोबाय माने बुस्थुआ पियासखौ बिदि सोग्रोबाथाय पियासा सिङाव नरम जानानै एसे पियासनि गोदै फ्लेभारा फैयो आरो ना जानायाव मोजां जायो।
जाथ'बाय guys. Lapodi dah. Ni gaji sebelah. Oh, गाज्रिखौ होदो सेबना हो. Tahu gaji ke? Kami सेबबायना? Tenang baik pun lah sebelah. होग्रो. Kau sendiri. गाज्रिखौ लास्टआव माने बिदि सेबना होबानो जाबाय. Kau ni? जाथावथ' जाखाबाय. ओमफ्राय guys नै बेखौ साफानो बेयाव एसे नायग्रोनाय दिरुंफोरखौ जों सेटिंस माने जगार बाहायदों आरोना बिरादनो. वाव गाइस वाव नै नाय गाइस नाय वाव गाइस वाव स्टार्ट हो गया नै गाइस जों नाखौ बेयाव बहायना दोनबाय आरोना साफानो नै माने एसे अरा बुरजा जाना होदोंमोन दहाय माने बेयाव हांगासिनो नै गाइस स्पेसखौ नायनो हागोन एसे स्पेस होना दोनदों अरखौ माने बांद्राय नाङा एसेल' नांगौ. ओमफ्राय गाइस नोंथांमोना भिडिअखौ नायबाय थाथ'दो दसे जों बेखौ होना दोनदों दा जोङो दसे नेथ'नोसै बेखौ नोंथांमोना भिडिअखौ स्किप जाखा. Guys, नै जोंना नाया मोनहांबाय. नोंथांमोना नायनानै लुगैनो नाङा आरोना. नाया दिनै जाबायानो आरोना बर्थमान. बरिया स्पेशल. बे मोनबाय जोंना नाया ओमफ्राय एसे साखिनोसै जों. Speechless guys, I am very speechless today. Very tasty we are making. How is this possible? जों दिनैसो ट्राइ खालामदों बिदि बोरै जाथावथाव बिदि बोरै जाथावथाव how is this possible? Very tasty. नै guys जोंना दिनै नाखौ खेबसे ट्राइ खालामनाय नायनोसै आरोना माने बिराद गुदुं नै. फाग्ला बिदि जानो मोन नामा मानसिफोर थानायाव? Oh my god. Very tasty. Guys जोंना नाया मोनजोबबाय जों माने बेखौ मोजाङै आरोबाव प्रिपेयार खालामबावनोसै आरोना मा होनो गाइस नोंथांमोना भिडिअखौ नायबाय थादो दसे नायबाय थादो माने जोबनो फैखाबाय जोंना टाइमा एसे जों जाग्रोनोसै जाखांनानै नोंथांमोनखौ आं लोगो मोनसिगोन. स' गाइस नोंथांमोना आं दहाय भिडिअआवहाय बुंखादोंमोन जे आं मोनसे इम्परटेन्ट खोथा रायलायगोन होननानै ओमफ्राय बे इम्परटेन्ट खोथायानो जादों गाइस बेनो आंनि लास्ट ब्लग जागोन माने बर'आवसो हा गाइस बे भिडिअ लास्ट नङा होगोन आं भिडिअ मेरला होबाय थागोन जायखिजाया आंनि बे ब्लगा दिनैनिया बर'आव लास्ट जागोन आरोना गाइस दिनैनिफ्राय हिन्दीयाव आरो इंलिसाव मिक्स खालामनानै ब्लग होनो सानदों नोंथांमोननो बिराद गोथौ खोथा आं बुंनि माने गाइस जोंना मा जायो जोंनि बर'नि जों जिखिनि जायगा बा जोङो जिखिनि कालचारफोरखौ बा जोंनि नियम नितिफोरखौ जों जेसेबां देखायो बर'नि बेफोरखौ जोङो बर' भाषायाव बानायबाथाय मोजां खायफाया मेरला ब्लगार दं मेरला भिडिअ बानायग्रा दं मोजांबो नाङो नायनानै माने जोंनि बर'फोरनि भिडिअफोरखौ जोंनि बर'फोराल' नायो आंनि साननायखौ बुंनि गाइस दिनै आं बर' मानसियानो आंनि ट्रेडिसनफोरखौ जुदि बर' लेंगुवेज बर' भाषाजोंल' आं जुदि बानायबाथाय जोंनि बर'फोराल' बुजि मोनगोन जोंनि बर'फोराल' नायगोन बिदिबाथाय जोंनि दस्रा नर्थ इस्टनि मानसि बा इण्डियानि मानसिफोरा नायनाय नङा जुदि आङो दस्रा भाषाजों बा बिसोर बुजिनाय भाषाजों आं जुदि भिडिअफोरखौ होनो हायोबाथाय बिथांमोनाबो जोंनि माने जोंनि कालचारखौ बुजि मोनगोन बा बिथांमोनाबो मोनथिगोन नेक्स्ट ब्लगनिफ्राय आङो हिन्दीजों होनो सानदों होमबासो माने जोंनि नेचारफोरखौ बा जोंनि कालचारफोरखौ जोंनि हारियाव मा दं बिथांमोनाबो बुजि मोनगोन दस्रा जाथिनि बा दस्रा जायगानि मानसिफ्रा जायफोरा जायखिजाया बर' बुजि मोना बिथांमोननिसिम जोङो जोंनि बर' हारिखौ जों प्रेजेन्ट खालामनो लुगैयो बेखायनो दिनैनिफ्राय गाइस नोंथांमोना आंखौ कमेन्टआव खेबसे बुं आं माने दिनैबो होनो हागौमोन डाइरेक्ट हिन्दीयाव नाथाय आङो दिनै सानग्रोदों नोंथांमोननियाव सोंग्रोनो नागिरदों जे आङो होनांगौ ना होनाङा आं माने बेखौ आं मोजां नांदों गोसोआव बेखायनो नोंथांमोनजों आं शेयार खालामग्रोबाय नोंथांमोना बुंदों आंखौ कमेन्टआव जे आं हिन्दीयाव नेक्स्ट ब्लगखौ बानायनांगौ ना बानायना थ' गाइस भिडिअआ जोंना एन्डिंआवनो फैबाय नोंथांमोनखौ आं दहायनो बुंखाना दोन्दोंमोन जे आं मोनसे इम्परटेन्ट खोथा बुंनो दं होननानै आंनि चेनेलखौ लानानै बेनो आंनि खोथाया स' गाइस नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां नांदोंबाथाय एन्डिंनि सिनेमेटिक मोननैखौ नायथारदो माथोखौ मोजां खोनादों ना खोनायाखै मोनथिया जायखिजाया आंनि उनथिंजा नोंथांमोना नुखागासिनो जे माबायदि वाटारफल दङ बै मोनसे वाटारफलाव बे मोनसे वाटारफलाव आं थांगासिनो गाइस
जोंबो बिराद दुगिबाय दिनै गाइस ओमफ्राय नोंथांमोना आंनि बे दहाय आं बुंनाय बाथ्राखौ माने ब्लगनि खोथाखौ आं बुंदोंमोन गाइस नोंथांमोननि सिगाङाव जे आङो हिन्दीयाव होगोन मागोन होननानै गाइस नोंथांमोना मा सानो बेखौ कमेन्टआव बुंबानो जाबाय आं खालामनांगौ ना खालामा हिन्दीयाव खालामनांगौ ना खालामा हिन्दीयाव खालामबा माने जोंना दस्रा हारियाबो नायो माने जोंनि कालचारनि बागै आं मेरला देखायबा बिथांमोनाबो बुजि मोनगोन मागोन थ' गाइस नोंथां दिनैनि भिडिअ'आ बिदिनोल'मोन नोंथांमोना भिडिअ'खौ नायनानै माबायदि मोनखो जुदि मोजां नांदोंब्ला गाइस नोंथांमोना कमेन्टआव बुं गाज्रि नांदोंबाथाय माबा मोनसे प्रब्लेम मोनदोंबाथाय कमेन्टआव बुंबानो जाबाय थ' गाइस जोङो दिनै बे जायगायावनो बिदाय होथ'नोसै थ' नोंथांमोनखौ लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ'आवहाय आंनि भिडिअ'खौ नायनायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय थेंक इउ टेक केयार बाय बाय